आंजों लोगोसे दं दिनै आब' लक्ष्मी ब्रह्म बिथांजोखौ गोबाङा सिनायो गोबाङा सिनाया जानो हागौ बिथांजोआ जाहैबाय आब' रियानिबो बिलोगो आरो लोगोसे बयबो मिथियो दोंसे मेथाइखौ आब'नि इन्ट्रडाक्सनखौ आंनो होनानै होग्रोनोसै बे जाहैबाय माखासे समाव जों खोनाबाय थायो आद्रासो थाबाय माथो जोंनि सिमाङा बे मेथाइखौ नोंथांमोना खोनादों गोबाङा दा दुखु गोनां बाथ्रा बे मेथाइखौ सुजुग्रा रोजाबग्रा मानव गेदेर बा बिथां लेनि कुमार ब्रह्म बिथांनिनो आब' असे बिनानाव ना औ दा बे बिथां सारा बे बुहुमाव गैलिया माने रुंसारि जाबाय आरोना दुखु गोनां बाथ्रा गोबाङा बे मेथाइखौ खोनाबाय अनसायो दा मेन खारना जाहैबाय ब्रादार थुब्लाव दङ आं आब'आ मोनसे पेज खुलिदों ओमफ्राय आदा थुब्ल'आ खिथाबाय बिदि पेज खुलिदों सासे आब' माखासेखौ रोङैखाय एसे फोरोंनांगौ दङ बे बुंहरनायखाय जों फैबाय आरोना आब'आ इनभाइट खालामनायखाय ओमफ्राय आब'आ बोरै गोसो दुंखांखो फेसबुक पेज बा माबा खालामनो न'आव ओरैनो थानाय जायो नालाय ओमफ्राय जेनेबा हाउसवाइफ ना औ हाउसवाइफ आच्छा आच्छा बिदि आरो एसे माबानो बयबो खुलिनायखाय ओमफ्राय खुलिनो लुबैदों आरो खुलिनो लुबैदों आच्छा थिग दं माने बेरायनाय जायो नालाय ओमफ्राय ब्लग बानायनानै होनो आच्छा आच्छा मेम'रि थानायनि थाखाय जेनेबा थ' बेबायदि आरोना खायफा बिराद इन्टारेस्टेड थायो गोसो गुदुं थायो माने पेज खुलिनो बा इउटिउब खालामनो नट अनलि फर मानि माने फैसानि थाखायल' नङा गावसोर मा मावो मा दाङो माने बेफोरखौ आपडेट होनो लुबैयो खायफा ओरैनो थाबाय थास्लायस्लाय माने ओरैनो थाबाय थाबा बरिंबो जायो नालाय दा ससियेल मिडिया जोंनो ओरैबायदि खाबु होदों जेराव नों मोजां खामानि मावोब्ला रां खामायनो हानायबो जाबाय आरो आजिखालि गोबाङानो मबाइलफ्रावहाय फट' भिडिअफोरखौ दोनबाय थाला गाव मा खालामदों मा मावदों अबाव थांदों गोबाङा शेयार खालामो ना आपल'ड खालामनानै दोनबाय मेम'रि बायदिबो थाबाय थ' स्टरेजनिबो गोनांथि गैला आजिखालि आपल'ड खालामदो थाबाय दा बेखायनो गोसो गुदुं गोबां आइजोफ्रा दा बर'फ्राबो सोलोंगासिनो दं पेज खुलिनाय फेसबुक पेज ओमफ्राय इउटिउब उदालगुरियाव सासे आब' खुलिदोंमोन नोंथांमोना गोबाङा मिथिखाबाय दासिमाव गोजोनथाव फिसा बागान बे आब'खौ आं लोगो हमहैदोंमोन जेब्ला बे सोलोंजेनदोंमोन दिनै आब'आबो सोलोंबाय इडिटखौ एसे सोलोंबाय ओमफ्राय अलमस्ट सोलोंफ्रामबाय ना फल' खालामनो हागोन नोंथांमोना आब'नि लक्ष्मी ब्रह्म पेजखौहाय अलमस्ट 5K थांखासिगोनानो थ' बेबायदि आरोना गोसो गुदुं बोरै जाखो मानो आब'आ खिथाखाबाय दा आं बेखौनो बुंनो दहायबो माने नट अनलि फर मानि ओरैनो न'आव थाबाय थानायाव बेखार समावहाय टाइमफोरखौ बेबायदि स्पेन्ड खालामनो हायो आरोना भिडिअ नों क्रियेट खालामनाय हारसिं ओमफ्रायहाय भिडिअ क्रियेट खालामनायजों लोगोसे नों शेयार खालामनाय गावनि रोंगौथिफोरखौबो माबा मोनसे नों न'आव थानानै बानायदों मादोंबाबो नों शेयार खालामनो हायो गोजोनथाव बाथ्राया बिसोबाव जोंहा डक्टर मोननो थांबावगासिनो दंफैयो बिथाङा जाय फरायगासिनो दङ MBBS इण्डियायाव नङा इण्डियानि आउटआव आब'निनो अनजालु फिसाज्ला असे फिसाज्ला दंफैयो आब्रडआव दा डक्टर MBBS खालामगासिनो दङ हप माने आसा खालामदों जों थाबैनो मोजां सासे डक्टर मोनबावगोन जोंनि जायगायाव जोंनियाव गोबां नांगौ आं दाख्लैबो बेंगलरावहाय माखासे भिडिअफोर हैदोंमोन इनस्टिटिउसनफोरनि माने गोबांथार डिपार्टमेन्ट दङ नाथाय माखासे डिपार्टमेन्ट जेरै हटेल मेनेजमेन्ट ओमफ्राय मेडिकेलनि लाइनाव मानसिया मालाबाबो बेखार जानानै थानाङा बेफोरखौ लायोब्ला जायफ्रा गोसो गुदुं आरोना बेबायदि थ' आब'खौ लोगो हमफैबाय आब'आ लेंहरनायलाय आरो जाबाय लोंबाय ओमफ्राय माबानिसो सोंसै आं एसेनो फिसालानि बागै लानानै फैबाय आंनि थाखाय फैबाय थेंक इउ बिनि थाखाय फंबाय वेलकाम आब' ओमफ्राय फिसाज्लाखौ जे डक्टर लाइनाव हरदों गाव गोसो जानानै थांनाय ना औ गाव गोसो जानानैखाना आच्छा निट एग्जाम होबाय थादोंमोन ना ओमफ्राय ओरै थांबाय आरो इण्डियानाव एसे खम जाबाय नाम्बारा आच्छा आच्छा क्वालिफाइड जानानै थांबाय इण्डियाननि क्वालिफाइड जानानै थांबाय आच्छा आच्छा थ' आसा खालामो आब'आ मा गायोबो नामा नोङो फुलफोर गायो फुलफोर गायनायखौ आपडेट होनो हागोन औ माबानिखौबो नायनो हागोन नोङो उदालगुरिनिफ्राय गोजोनथाव फिसा बागान माने बे इउटिउब चेनेलसो बे आब'ना बेबो रोङामोन सोलों मोजां रोंलांबाय आपग्रेडबो जाबाय बेयो फैसानि थाखायथ' मावखाया बेयो अब्लाबो मोनबाय आरोना बेबो गोबाङा फल' खालामबाय माने बोरै बिबार गायो मायो बेखौ देखायबाय थायो बेयो
बेफोरबायदि खालामनो हायो संनाय खावनायाव इन्टारेस्ट संनाय खावनायाव देखायनो हायो बेफोरबायदि थ' भिडिअखौ मेन लाबोनायानो जाहैबाय जायफ्रा ओरैनो थायो बेखार समफ्राव मा खालामगोन मा थागोन जायो बैफोरो माने एसे टाइम होनानै नैबेफोरजों टाइमबो खाथायनो हाबाय नोंनि रोंगौथिखौ आरो गुबुननोबो देखायनो हाबाय शेयार खालामनो हाबाय आरो ना थ' आब'जों मोगा मोगि लोगो हमबाय आब' रियानि बिलोगो ओमफ्राय खिथाबाय आं आब' मामोनलाय फेसा नोंना खनसे बुंबावदो लक्ष्मी ब्रह्म लक्ष्मी ब्रह्म थ' नोंथांमोनहा फल' खालामनो हागोन आरो मोनसे खोथाया जाहैबाय आं मोनसे एबार डिसिसन बा सानखांगासिनो दङ बे जाहैबाय आं दानो बुंथ'ला आं मोनसे खामानियाव थांग्रोनि खामानि जोबखांनानै फैबा बुरखांनाय आरोना बे गोजामफोरखौ जायफ्रा मिथिनो लुबैयो किसुमाननि बाय'ग्राफि लाइफ स्ट'रि बेफोरखौहाय बुरखांनाय आं भिडिअ लाबोनो थांगासिनो दं सानगासिनो दङ नाजादों आरो नाजागोन थ' मोजां भिडिअ लाबोयोबा बेनो क्रिएटारफोराव बर'फ्रा सापर्ट होयोबो नङा होयोबो नाथाय किसुमाना मा जालाङो मोनसे स्टाइलजों खारबाय थासिगोन माने कमेन्टखौबो जों फल' खालामनांगौ जायो नायग्राफ्रा कमेन्ट होयो नालाय जोंहाबो गोरोन्थि जायो बानायग्राफ्रा जों जे अलवेज राइट बेबो नङा थ' बैफ्रावनो जों गावखौ मायाव गोरोन्थि जादों मायाव मा लेफ्ट जादों मा थालांदों जों सुद्रायलांबाय थायोब्ला निस्सय जों माने दावगासारलांनो हायो आरोना मोजां मोनसे लामाजों गावखौ सुद्राय फल'वार्सफ्रा नोंना मा लुबैदों मा टाइपनि भिडिअ लुबैदों बेफोरखौबो एसे नायनांगौ थ' रिल्सफोर बानायनानैबो गोबां आजिखालि गोबां फल'वार गेइन खालामदों गावनि सेंग्रासा सिख्लासाफ्रा जायफ्रा जबबो मोनाखै माने इभेन इण्डियान गभर्नमेन्टनो टेक्सबो पे खालामबाय आरो इउटुब फेसबुकनिफ्राय गोबां रां टेक्स पे खालामनायजों लोगोसे गावनि सलिनो आन्थाबो खायफा खामायनो हादों बे मोजां अपरसुनिटि मोजाङाव बाहायनो रोंबा खिन्थु खायफा बुहुदआनो गाज्रियाव बाहायनानै गाज्रिजों थांनानै गोबां गाज्रि लामाजोंबो आगान सुरदों माने फल'वारल' गेइन खालामनो नाङै भिडिअखौबो होयो जायो मोनसे समाव माने जों सोलोंलाङोसो नालाय सोलोंनायाव माने मोनफ्रोमबो स्टेपावहाय मिस्टेकजोंसो जों रोंलाङो दा बै मिस्टेकफोरखौ सुद्राय बोरै कारेक्सन खालामनो हागोन मोजां खालामनो हागोन जों बेखौ अलवेज बा जेब्लाबो नाजानांगौ नाजायोब्ला निस्सय डेभेलप जालाङो आरो गोबाङा सोङो बोरै खालामनांगौ बोरै मानांगौ आजिखालि गोबां भिडिअफोर दङ नायनो रोङोब्ला हिन्दी बा इंलिसाव हाउ टु क्रिएट निउ भिडिअस हाउ टु इडिट माने बेफोरबायदि होनानैनो नायनो हायो गोदोनि समाव मामोन सिगां समाव इउटुबा जेब्ला ओंखारजेनो इउटुबा एडभार्टाइज होयोमोन टिभि एडभार्टाइज होयोमोन इउटुबा मोनसे इउटुब एप्स दङ थांनानै डाउनलड खालामहै बिदि नाथाय दानि दिनाव इउटुबा बिदि होला नांनायनि बारा इउटुबार जाबाय नायग्राफोरबो जाबाय दा उल्था इउटुबावसो गोबां कम्पानिफोर मानसिफ्रा एडभार्टाइज होनो गोनां जासै बेबायदि आरोना मोनसे मोजां प्लेटफर्म आरो इभेन फेसबुकजों जोंहा इन्सटाग्रामजों लिंक बायदियानो जाबाय मेटा बेबायदि दा मोजां प्लेटफर्म बिदि मोननो हादों माने मोजां बाहायनो रोङोबा खाफाल गोनां आरोना आं बारा गोबाव खालामला आब'जों मोगा मोगि खालामनानै ओरैहाय आब'नि पेजखौबो खिथाबाय आरो बोरै एसेबाबो नोंथांमोनजों खोथा शेयार खालामबाय बेखिनियावनो दोनथ'नो सानो थेंक इउसै आब' माने लेंहरबाय जाहोबाय बेसारा बायदिसिना अर्डार खालामनानै जों फ्रियावनो दंखायोमोन एसे दसे ओमफ्राय फैबाय आरो बेखिनियानो भिडिअआ गोजोन्थों